बिथांमोना बिथांमोननि कौशलजों माने खामानि मावगासिनो दङ। रां रुफायाथ' बिथांमोनाव हाजासे थागोन। बिथांमोनखौ रां रुफा आं खावलायनो नागिरदों रायजो राजाफ्रा बेबायदि बिथांमोननि कारापसन मावनायनि जि फैसाफोर बेखौ लानांगौ आरो जोंनि UPPLआ जिथु खान्थि मोनसे गायसनदों बिटिआर ओनसोलाव बेबायदि हिसाबै रायजो राजाफोरा बा भटारफोरा जोंखौ भट होनो थाखाय थियारि। बेनिखायनो जों बुंगोन जे जोङो UPPL दोलोआ सुक्लाय सेरफाङाव दिनैनि तारिखाव बुद्धिजीबीफ्रा बुंनाय बायदिब्ला दल संगठनफोरा बुंनाय बायदिब्ला भटारफोरा बुंनाय बायदिब्ला जोङो आवगायगासिनो दङ आरो फैबाय थानाय 22 तारिखै जि रिजाल्ट माने भटनि जि रिजाल्ट मोनसे मोजां थासारियाव फैगोन आरो UPPLआ देरहानाया रोखा बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव जोङो मोनफ्रोमबो सुबुरियावनो हाबदों आरो मिटिं खालामनो हादों। बयबो स्पष्ट भाबै प्रमद बर' सारनि दैदेननाय जि सरकार आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय जि दोलो UPPL बिनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बयबो बाहागो लालायलायदों मिटिंफोराव आरो फैबाय थानाय समाव प्रमद बर' सारनि जि खामानि मावनाय सम मर्यादा सम उन्नयन सम बिकास मावनायनि थाखाय बयबो जाति जनगोष्ठीया खौसे जादों आरो बिथांखौ फिन सरकार खालामनो थाखाय थियारि जादों आरो बिथांखौ फिन सिट बानायनो थाखाय बयबो रायजो राजा भटारफ्रा थियारि जादों। आरो थिग बेबायदिनो सुक्लाय सेरफां ओनसोलावबो गोबां माने जोंनि 8टा प्राइमारिनि आन्डाराव थानाय गोबां गामिफोराव सुबुरिफोराव लोब लोब जोंनि UPPLखौ बाहागो लादों आरो फोसावदिं मेलफोराव आरो फैबाय थानाय समाव जे 22 तारिखाव जानो गोनां इलेक्सनाव UPPL दोलोआ सुक्लाय सेरफाङाव देरहानाया रोखा। मानो होननानै बुङोब्ला थांनाय जि 5 बोसोरनि एक्जिस्टिं बिथांनि जिफोर खामानि मावनाय रायजो राजाफोरना बहुद खुबाव दङ आरो बिथांनि जिफोर खामानि मावनाय जेरैबायदि सानदोंमोन रायजोफोरा जेरैबायदि सिमां नुदोंमोन जेरैबायदि खामानिखौ हेल्प मोनगोन होननानै सानदोंमोन बेबायदि बे 5 बोसोराव नुवाखसै आरो बिनि थाखायनो फैबाय थानाय जि 22 तारिखाव बिथांखौ बिदाय होनाया खाथां जानानै दं। आरो थिग बेबायदिनो 17 बोसोराव थानाय जि गणेश कछारी बिथाङाबो थांनाय 2020आवनो बिथांखौ बिदाय होदों। एबारबो बिथांखौ बिदाय होनो थाखाय थियारि। मानो होनना बुङोबा बे 17 बोसोराव सुक्लाय सेरफां ओनसोलाव बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ खौसे लानानै खामानि मावनांगौमोन बेबायदि खामानि मावनो हायैनि थाखाय बिथांखौ 2020आवनो बिदाय होदों। एबारबो बिदाय होगोन आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय जि 22 तारिखाव UPPLनि बिजाथिखौ 100% रायजोफोरा खोथा होदों जे 22 तारिखाव बयबो UPPLनि ट्रेक्टराव भट होनानै जोंनि जे बिजाथि बा आंखौ माने सुक्लाय सेरफांनिफ्राय देरहागोना रोखा होननानै बुंनो हायो। আজি খাতৰবাৰী অঞ্চলত আহি খুব ভাল লাগিল। আমি প্ৰদীপ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াৰ কাৰণে আহিছিলোঁ কেম্পেইনিঙৰ কাৰণে আৰু আহি ৰাইজৰ যি ৰেছপন্স দেখিলোঁ গতিকে UPPLৰ খুবেই ভাল কণ্ডিশ্যন এই অঞ্চলতো খুব ভাল কণ্ডিশ্যন গতিকে আহি থকা সময়ত আমাৰ UPPL দলে সম্পূৰ্ণ জিকি পেলাই চৰকাৰ গঠন কৰিব বুলি আশাবাদী। আমি ৰাইজক এটাই কথা ক'ম যে আপোনালোকে চাই পেলাই বিবেক ভোট দিয়ক। 4.5 বছৰত কি কাম কৰিছে তাৰ ওপৰত ভিত্তি কৰি আপোনালোকে ভোট দিয়ক। আমি হকছে ভোট খুজিছোঁ যে এনেকুৱা নহয় যে আমি কাৰোবাক প্ৰলোভন দি পেলাই আমি ভোট বিচাৰিব বিচৰা নাই। আমাৰ দলৰ ফালৰ পৰা আমি অধিকাৰেৰে ভোট বিচাৰিছোঁ যে 4.5 বছৰত যিমানখিনি ষ্টাৰ্ট কৰিব লাগে সম্পূৰ্ণ কাম কৰিব নোৱাৰিলেও আমি প্ৰত্যেকটো কামৰে মানুহ যেনেকুৱা কয় বীজ ৰোপণ কৰা বীজ ৰোপণ কৰিছে, শান্তি প্ৰতিষ্ঠা হৈছে আৰু বিভিন্ন ধৰণৰ আঁচনি যিবিলাকে আমাৰ যিহেতু আমাৰ বেছিভাগ মানুহ সাধাৰণ মানুহ তেওঁলোকক উপলক্ষে বিভিন্ন ধৰণৰ আঁচনি আৰু ল'ৰা ছোৱালীবিলাকৰ শিক্ষা দীক্ষাৰ ক্ষেত্ৰত প্ৰমোদ বৰে বহুত ভাল কাম কৰিছে। ছুপাৰ 50 মিছনবিলাক আছে তাৰ আণ্ডাৰত বহুত ল'ৰা ছোৱালী উপকৃত হৈছে। পিক মিছন আৰু ছাগলী পালন গাহৰি পালন মুৰ্গী পালন সেনেকুৱা ধৰণৰ বিভিন্ন ধৰণৰ আঁচনি যিবিলাকে সাধাৰণ মানুহবিলাকক উপকৃত কৰিব তেনেকুৱা ধৰণৰ আঁচনিবিলাক লৈছে যাৰ ফলত ৰাইজৰ যথেষ্ট উপকৃত হ'ব। আৰু আমি সময় বেছি পোৱা নাছিলোঁ যোৱা সময় খচুৱাত এতিয়া আৰু আহি থকা দিনত যদি সময় পায় সেই কামবিলাক সম্পূৰ্ণ পূৰা হ'ব আৰু তাৰ ফলত ৰাইজ উপকৃত